खुलुमबाय आंनि आंगोनि लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आं लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन आङो धोरोम बिजाबनि गांसे बिजाबाव थानाय मोनसे पेराग्राफनि सायाव आं फरायनो लादों। बे बिजाबा जाहैबाय ब्रह्म धोरोमनि गांसे गोथार बिजाब। जोंहा न'खराव ब्रह्म जानायलाय आङो ब्रह्म धोरोमनिनो बिजाबखौ आङो फरायगोन, मानोना जोंनाव गुबुन धोरोमनि बिजाबफोरा गैया। बेखायनो आङो जे न'खराव धोरोम बिजाबनि लेखा दङ बे बिजाबखौनो आङो फरायनो लादों। मानोना आं सानो जेखि धोरोमनि बिजाबानो जाया मानो, गासैबो धोरोमनि बिजाबाव गासैबो सैथो राव सैथो बाथ्रायानो लिरनाय थायो। बिनि थाखायनो जों गासैबो सुबुंफोरा धोरोम बिजाब फरायनायनि हुदाफोरखौबो जोङो खालामनांगौ। जोंनि सुबुंफोरा नाथायबा गोबां खम धोरोम बिजाबनि लेखाखौनो जोङो फराया आरो इसोर खुलुमनायखौबो इसिबां मानि फोथायनो नागिरा, जोबोद खम आरोना। बेखायनो जोंनि साननाय हनाय गासैबो जोंनि माबाफ्रानो एकदम खंख्ला जालांजोबो। बेखायनो आं सानो गासैबो सुबुंफोरा धोरोम बिजाबनि जे धोरोमाव थाया मानो गासैबो गावबा गावनि धोरोम बिजाबनि लेखाफोरखौ फरायनायनि हुदा बेखौ लांबाय थानांगौ आरो बिमा बिफा गारजेनफोराबो गाव गावनि फिसाफोरखौ बेफोर हुदाखौ खालामहोदावनांगौ। अब्लासो जोंनि गासैबो सुबुंफोरा साफा साफा गियानि जाहैनो हागोन। आंबो इसेबां बुंनो रोङा, थेवब्लाबो आं सानो आंबो जे फरायनो लादों बिनिफ्राय आंबो एसेबाबो गियान मोनगोन होननानै आं सानो आरो फरायनांगौ दायथ' हिसाबै आंबो आंनि गोसोआव सानखांनायलाय आङो फरायनो लादों। नोंथांमोनाबो हानायमानि फरायनो नाजा आरो आंनि फरायनायखौ नोंथांमोनाबो खोनासं आरो बिजिरनो नाजा। अब्ला लोगोफोर, आङो जागायलांदिनि। बे बिजाबनि मुङानो जाहैबाय क्षुद्र ग्रन्थावली। बे बिजाबखौ लिरदोंमोन संस्कृत रावावसोमोन बियो। श्रीमन्त परमहंस शिव नारायण स्वामीया लिरदों आरो बेखौ दा बर' रावावनो गोरलैयैनो जोङो फरायनो मोनबाय आरो गोरलै रावजोंनो बिमा रावजोंनो जोङो बुजिनो हाबाय। अब्ला आङो बिजाबखौ लादिनि। आं फरायगोन 1 पेजनि। बेवहाय दङ दुखु फोजोबनाय। दुखुआ माब्रै जोंनि जिउनिफ्राय जोबस्राङो आरो दाजानाय दुखु, माब्रै जोंनि जिउआव दुखुआ सोमजिखाङो, बिनि सायाव आङो फरायगोन। अब्ला आङो जागायलांदिनि लोगोफोर। मानसिफोर, मुलुगनि थागिबिफोरनि गेजेराव सैथो नंखाय सायख'नाय आरो नेम थिसननायाव नोंसोरो गासैनिबो श्रेष्ठ। नोंसोरो मुलुगनि गोबां रोखोम दुखु खस्थ' भुगिनांगासिनो आरो बिनि जाथायखौ मिन्थियो एबा मिन्थिनो नाजायो। नाथाय दानि समाव मुलुगाव नांगौ बायदि समाव अखा गैयैनि थाखाय आबादारियाव नांगौ जखानि सोमजिनाय जालिया। गले गले आंखालनि थाखाय मानसिया आदार गैयैनि खस्थ' मोननांगासिनो। गोबां गोदान गोदान बेरामि गोब्राब नाख्रेबनायाव देश प्रदेश गाज्रि जानाय बायदि जाजोब्बाय। मानसिया सैलायि हिंसायनाय, मान अपमान आरो नेहाथ हास्थायनायनि सिं जानानै गावजों गाव खस्थ' होनांगासिनो। रावजोंबो रावबो मोनसे गोसो गैया, एमनखि मा बिमा मा फिसा, गुरु शिष्य, बिसि फिसाय, राजाजों राजा, फोरजाजों फोरजा, राजाजों फोरजानि बायदि नांलाय खमलायजों मानसिया सैया सुखुवा भुगिनांगासिनो दङ। लोगोफोर, बे पेराग्राफ मोनसेया जोब्बाय। दानिया आङो नैथि पेराग्राफ फरायगोन। बेवहाय दङ बिनि जाथाया मा जाहोननि थाखाय जायो आरो मा मावोब्ला मुलुगाव बे गासैबो गेनानि उदखारिया खारनानै आबुं गाहामनि सान्थ्रि फसंथान जानो हायो, बेखौ सोरबा थिरांथा खालामदों नामा? बे मुलुगनि गाहाम गेनाया सोरनि लुबैनायनि सिङाव? बियो सोर, बबेयाव थायो? बिजों जोंनि सोमोन्दो आरो मानोबा बियो मुलुग थागिरिनि बागै एसेबां अननाय गैयि जाखो? जोंनि फारसे बिनि माबा बोसोन दङ नामा, जायखौ फालियैनि मुलुगनि बिब्दि दुखु? जुदि बिनि बोसोननि बारगा
खालामनायाव बे दुखुआ जादों, अब्ला बै बोसोनखौ जरखा महरै मोनथिनानै मुलुगनि गाहामनि जुनै दंनायमानि मानसिया बेखौ मावनांगौजों फालिनाया गोनां। जुदि पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि लुबैनायजोंसो बे गेना जाबाय थायो, अब्ला बिखौ सिनायनानै बिनि खाथियाव निमाहानि आरज खालामनाया मावनो गोनां। बेखौ जोङो गोरायै मिन्थिनो गोनांदि जोङो गासैबो जोंनि गेना गोरोन्थि बेफोरखौ जोङो इसोरनियावनो गथायजोबनांगोन। बेखौनो बेवहाय फोरमायनाय जादों। लोगोफोर, आङो बिब्दिनो नोंथांमोननि गेजेराव सम सम धोरोम बिजाबनि लेखानि सोमोन्दै, लेखायाव लिरनायनि सोमोन्दै आङो फरायनाय भिडिअ आं लाबोबाय थागोन। आरो बांद्राय फरायोब्लाबो भिडिअआ इसिबां गोलाव जाद्रायो, बेखायनो आङो बेखिनि ससे पेराग्राफखौ फरायनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। खुलुमबाय बयनिसिमबो।